YouTube नायगिरि रायजो राजा बयखौबो आंनि चेनेलाव फिन खेब बरायहरबाय। आं मैया गलाघाट सिसुपानि गामिनि जर जबस्ति फाथैलाइ बिसिनायनि सोमोन्दै मोनसे भिडिअ लाबोदोंमोन आरो नै आं बेनि सोमोन्दै दिनै मोनसे भिडिअ लाबोबावबाय। गोरोन्थिया सोरनि मारमोन बेखौ क्लियारफिकेसन खालामनो थाखाय आं दिनै मोनसे भिडिअ लाना फैदों। थला बिदिबा भिडिअखौ नायलांग्रो दिनै। जेम्स दैमारि आरो जोंहा जुजिमा अनजिमा दैमारिया दिनैनिफ्राय सावरायलायनाय जासिगोन। बुहुद रायजोनि साख्रिसिम लानानै रायजोनि नैबे जोंनायनि सेराव गसंनानै बिथांमोना जिबसि नंला दिनैनिफ्राय गारलायलायसिगोन। बिखौ रायजो राजाफ्रा बयबो साख्रि थानांगोन, आनान गसायाबो साख्रि थागोन, नैबे जोंनाय थानायाबो साख्रि थागोन, जाहाथे गारलायनानै उनाव गावसोरो नारफिनलायनाय बा फैफिनलायनाय बेफोरबायदि जायोबा आनान गसायना हरगोन, रायजो राजा साखि थागोन। दा जोङो बिथांमोननि गावलायनायनि जोङो हाबाफारिखौ जोङो आखायाव लाबाय आरो माबाना होबाय। रागा जायो नामा? गारलायनायनि हाबाफारिखौ मावबाय। 신들아 가호 아이팅자 신들아 가니까 दानला मुगाया मोजां आं थांनानै संसार जाहैगोन बे जेबो नङा होननानै बुंनायलाय बिदानाव बिनायलाय जोंहा बिदानावबो थांबाय आरो ना। बेनिफ्राय थांनानै मोजां रायजो जाबाय। ओमफ्राय जेला डिलिभारि केस जाबाय, डिलिभारि केस थानायनिफ्रायनो जोंहा बिनानावखौ माने सैला। आच्छा, ओमफ्राय खै बोसोर जाखो ओरैनो हाबा जानाया खै बोसोर जाखोमोन? बोसोरनैल'सो। बोसोरनै। ओमफ्राय गथ'आ खै बोसोर जाखो दायो? गथ'आ 6 मासाव हाबबाय। हौवासा ना हिनजावसा? हिनजावसासो। आयै सनालाय। ओमफ्राय दा माने बिदि जाबाय। ओमफ्राय दाना बेजों माने रिलेसनशिप थाबाय बै हिनजावजों। थानायाव माने बे हिनजावजों फैसा थाखा हैबाय थायो। जोंहा बिनानावा माने डिलिभारि केसाव नायफिनला नालाय। बेयाव नायफिनाबा बोरै आङो थागोन, आं न'आवनो थांनानै देहाखौ फाहामनानै हामबाथाय न'आव फैफिनसै होननानै माने हौवाया गावनो दोनफैबाय आरो ना। न'आव दोनफैनानै जोङो सिजारिं खालामो। बेयावबो माने खबर गैया, जै दोनफैबाय खबर गैया, फन गैया, फैसा थाइसे हराखै जोंनो। न'निफ्रायनो जोङो थाखा फैसा खरसा खालामनानै सिजारिं खालामबाय, मा खालामबाय, गथ'खौ एसे फेदेरना हरबाय। थांनाय लोगो लोगो माने जोंहा बिनानावखौ सैला। माने जोगारो गथ'खौ माने दाद्रि होयो गोरलै समावनो। नङा होननानै माने बुहुद आलायथायनाय खालामबाय। बिनानावा दै दाख्लै बावै थांनायनिफ्राय आरो ना। माससो जाहैबाय आरो मोनबासो। आलु बाथोनबो बिदिनो ओंखाम जायो, खरस होफैया, गावहा बिदिनो थाङो, बिथिं जाहैयो बै हिनजावनाव गोथाव फैयो। बेनिफ्राय बिजावजालिनो मालाबा माइरं गैयाबा, ओंख्रि गैयाबा बिजावजालि गेदेरनाव जाहैयो, गावनि फिसाला जाहैयो। ओमफ्राय मालाबा बिदिनो ना गोरान एसे, आलु आधा केजि बिदि, पियास फवासे बिदि बायनानै बिदिनो बाथोन जायो आरो बिसोरो। बिनानावा होनहरबाय आरो माबायदि सहायबावगोन आं होननानै। ओमफ्राय जों होनहरबाय थायो नालाय, दे नायफिनबाय
बेसे माबायदि हिनजाव लाबोनानै फैयो बियो नोंखौथ' रायजो राजा साखि लानासो लांदों जों थाङाखै नायथार माबायदि नों आलु बाथोनजोंबाबो ओंखामखौ जानानै सहायनानै था होननानै जोंनि बिदि बुंनायाव बिनानावाबो बहुद सहायनानै थाबाय आरोना थानानै माने दाख्लै बै सिख्लानि नाम्बार मोननानै सहायनो हायियाव बे हिनजावनो फन हरबाय आरो जोंहा बिनानाव आरोना नों हौवाजों मानो नोङो बिदि माबानांगौ आंनि न'खरखौ मानो सिलिंखार खालामखो नोङो मानो बेफोरबायदि मिथिखानानै मानो बिदि खालामखो होननानै नांलाय हरनायाव जोंहा बिनानावजों बहुद थरखा थरखि जाबाय ओमफ्राय जोंहा बिनानावखौ होनबाय नोंखौ नोंनि हौवानो नांखायानो नोंखौ फैसा होनानैबाबो नोंखौ हगार हरगोननो बिदि जाबाय फैसाजोंबाबो नोंखौ हगार हरगोन नोंखौ नांखायानो ओमफ्राय गामियाव माने बियो दा खोनानो मोनबाय दहाय फुङाव सानसे सिगांनो माने हौवाया जोंहा बिनानावनि बिखय माने गय जरा फाथै जरा लानानै गामिनि मानसिफोरा माने नोंसोर जेरैखि जायाबाबो आंनो बे हिनजावखौ बोखानानै होथारनांगोन होननानै बुंनाय खौरां फैबाय आरो दहाय बिदि होननायाव माने गामिनि रायजोफोरा बेबायदि गुस जानाय सिस्टेम फैबाय खोमा किजान बेफोरबायदि रायलायनाय राव ओंखारबाय नामा बिसोराव दा बेबायदि माने बिसोरो उदितसो लादोंमोन फुङाव बिनानावा सानदोंमोन मिलायनो हागोन अनलायनानै रायजोखौ आं मोजां जागोन साननानैनो माने मिलायनो हागोन होननानैसो माने सानदोंमोन आरोना आरायथासिम गावसोरनि गामिनि उदित जाबाय ओमफ्राय दसेनो बिनि मिटिंखौ लाबायनो दसेनो फाथैखौ बिसिना होबाय जाहैयो आरो माने बिराद दुखु आरो बेबो हरनि समावसो ना हरावसो खालामना होबाय आरो हरनि समावसो मा आयेन बेलाय एसेग्राब खोमसि इमान गाहाय थाखोनि मानसिफोर ना बिसोरो बेखौथ' लांफैनायाव बहुद गिदिर गिदिर मानसि आरो बिखौ आनसलिकआवसो हाबा होदोंमोन दा आनसलिकआ नायनांगोन ना आरो बेखौ आनसलिकआ बेखौ बिनि केसखौहाय आनसलिकआ आखायाव लानांगोन सिस्टार दा ओमफ्रायो जेन'बा फैसा होनानै माने फाथैलाय बिसि होदों बिसोर गामिनिया नङा होमबा खै लाख हरदों होनदों हराखै थाइसेबो हराखै माने बिसोरो बुंदोंल'सो ओमफ्राय मानसिया 4 लाखबो मोनबोआखै आयौ थगायदों होनबालाय उनाव माने जेनथेन जोंहा बिनानावा आं माजों थांगोन होननानै बिसोरनि रायजोफोरनाव माने आंनो रायजोफोरानो फैसा 4,000बाबो हरथारनांगोन आं न'आव माजों थांगोन होनना गाबै गाबै बिनायाव माने फैसा 5,000 सोना हरदों आरो माथो 12 लाख होदों होननानै भिडिअआव नुदों आरोना बेखौनो आङो सोंनाय जादों 12 लाख फैसा थाइसेबो हराखै बेनो माथ्र बिसोरो फोसावदोंल'सो 12 लाख हरगोन होननानै ओमफ्राय दा गावसोरो बुंदोंल'सो ओमफ्राय दा बिराद आलाय-आथानि जाना फैदों आरो जोंहा बिनानावा माने बिराद बिखा खामथावथाव माने दुखु नांथावथाव बोरैबा गोरबोआव बिखा लानानै सोर दुखु मोना जोंनो बेसेबां दुखु मोनदों जोंहा बिनानावाथ' गारनो गोसो गैयामोन बिथ' ससियेल मिडियाआवबो नुखाबाय नुदों आं फाथैलाय बिसिनो गोसो गैया आं फाथैलाय बिसिया होननानै आरो बियो फाथैलाय बिसिया होननानै बिसिगोन होननानै सानाखैबोमोननो बेफोरबायदिसो रायजोफोरा बिदि हरखाब खालामना होननानै रायजोफोरासो खालामना होदों ना बेखौथ' खालामना होनाय बिदि जाबाय आरो दा बेखौ बिराद दुखुनांथाव खोथा जादों आरो बेयो जोंनि न'खरनि थाखाय बिराद गिदिर काहिनि मोनसे बियो अनलि नोंसानि न'खरनि थाखाय नङा जोंनि बर' समाजनि थाखाय गोबां गोरोन्थि आरोना दा खोनानो मोनदों दा आनसलिकआ आखायाव लादों 100 जमा नांनानै आखायाव लादों होनना खोनादों आरो येस लाखानांगोन बेखौ दा माने बुहुद माने बे डिस्ट्रिक्टआनो बदनाम थांखाबाय नालाय एसे हांगामा जागासिनो होननाय खोनादों आरो जों जाखागोन जानांगोन आरो आङो दहाय आं बेंगलरावहाय आं उकिलजों रायलायदों ओमफ्राय उकिला बुंदों जेबो गिनांगौ गैया बे हिनजावसानि न'खरनि मानसिब्ला होनना सोंदों आंखौ ओमफ्राय आं बुंदों जेनेबा जोंनि रिलेटिभसानो जायो होनना आं बुंदों आरोना स' बुंदों उकिला बिदिब्ला नोंसोरो गासैबो न'खरनि बिमा बिफाखौ लानानै हिनजावसाखौ लानानै माबायाव थानायाव थांनानै रिपर्ट लिरनो होदों ओमफ्राय बेखौहाय माने रिपर्ट लिरनानै बेखौथ' पुलिस आखायाव लाखानांगोन आरो आखायाव लायाबा आरो सेन्ट्रेल गावसिनि माबायावहाय आंखौ खबर होनो होदों आरोना गाव जिनिखि मा प्रब्लेम जागोन बेखौहाय गाव खोन्थाहरगोन आरोना आखायाव लाबाय थागोन होननानै बुंदों आरो जेनेबा बिराद मोजां बे उकिला बिराद गिदिर जेनेबा माबायावनो इन्टारनेसनेल माबायावनो बियो कर्टआवनो गेलेग्रा मानसि आरोना
ओंखायनो बिनिफ्राय आं खोन्थाहरबाय थागोन आरो ना जियानो जा नोंसोरो माबायाव मोनसे खोनानो मोनदों औ जायफोरनि गथ' गावसोर गामिनि गथ' सानैया जेनेबा भिडिअखौ भाइरेल खालामदों बुहुत मोजाङानो जादोंमोन भेरि गुड औ बेनिफ्राय दा बिसोर गामिया माने दा बेखौ मैया मिटिं खालामनानै फैसा फरिनानै 10,000 खरि सानै मानसिनाव 20,000 लाबाय जाहैबाय आच्छा दा बिसोर मा होनो फैसा जादोंब्लाबो बिसोरो जेबो खालामनो हाया दायो मानो होनोब्ला भिडिअआ लिक जाबाय ससियेल मिडियायाव जोंनो मोनबाय गासिबो मोनबाय सोर साबेसेखौ बिसोरो थाखा जानो देलाय सोर साबेसेखौ थाखा फोनांनो हानो आरो बिसोरो इसिग्राब खोमसि फोथायनायखौ बिसोरो बेबायदि आखुखौ लाखुमानानै बेबायदि मावबाय थागोन नामा बेनोथ' जादों आरो दायो सोराङावसो फैदों बेबायदि भिडिअ हगारनाया जोबोद मोजां जादों गथ'फोरा जादों आंनि थाखाय बे भिडिअ हगारनाय अनलि नोंनि थाखाय नङा समाजनि थाखाय जोबोद सोराङाव लाबोदों बे भिडिअसनि गेजेरजों मानो होनबा बिसोरनि खोमसि फोथायनाय एबा गावसोरनि खोमसि आखुखौ लानानै बिसोरो बेबायदि खालामखुमादों सासे गथ' गोरलै गोरबोआव लानानै ना नै गथ'आनो 9 मान्थ बेसेबां जादों 6 मान्थल'सो जानाय गथ' गोरलैखौ फाथैलाय बिसि होनाया बिसोरनि गोबां गोरोन्थि बिसोरो फाब नांगोन बिसोरो फाबजों गेलेनाय बे खोमसि खामानिखौ लानानै बिसोरो बेबायदि लाखुमाबाय थानो हायाना बे दायो सोराङाव फैदों बिसोर गथ'फोरा मोजां खामानिखौसो मावदों समाजनि साबायखर बावो आङो बिराद मोजां खामानि मावदों होननानै आं साबायखर बावो ओमफ्राय मैया खोनानानै जोबोद दुखु नांदों आं बे गथ' सानैखौ माने लोगोफ्राथ' भिडिअखौ नायनानै गासिबो बुजिखाबाय जानांगौ आं जास्ट माने गोरोन्थिया सोरनि मारमोन बेखौल' देखायनो थाखाय बे भिडिअखौ लाना फैदों गुबुननि भिडिअखौनो आपल'ड होदों होननानै लोगोफ्रा जाहाथे गाज्रि मोननो नाङा आरो आब' सिलसिला नार्जारि आं नोंखौबो बुंदों नोंनि भिडिअखौ आं जास्ट आंनि फल'वार्सफोरनो एबा साबसक्राइबारफोरनो मिथिहोनोल' बे भिडिअखौ लाबोदों जाहाथे नों आब'आबो जेबो गाज्रि मोननो नाङा आं आरो मा बुंबावनो दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बिदिबा दोनथ'नोसै